खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि मिनि ब्लगाव बरायलायबाय ओमफ्राय जोङो प्रिमियाम श' नायनो फैदों आरोना फिल्म गोदाननो लाइट केमेरा एक्सन नामा ओमफ्राय उखा फैनाय जादों आरोना प्लेनिं गैथ'वामोन माने ओमफ्राय उखानि हासबेन्डआबो ओंखारबाय ओंखाम संबाय बिजावजालिया संबाय ओमफ्राय आङो बेदरखौ एवबाय नैबे आरो साननिनो खारै मैगं दङमोन ओमफ्राय फैबाय आरोना जल्दि देखायनोसै होननायखाय न'आव फैनानै नुफैबाय ओमफ्राय नै रावबो गैया खालि जाजोबना दङ ओमफ्राय बे सिनेमा खिथिनाय खाथियावनो जोंहानि बाजैनि न' दङ बेयाव फैबाय हासबेन्डआ उन्दुनोसो ओंखारबाय नै फिल्म नायनाया ओमफ्राय आङो बेयावनो 2 years 3 years थादों नालाय गोसोखांबाय थायो ओंखायनो फैबाय आरोना आङो बे न'आव ओमफ्राय नोंथांमोना नायलांबाय थादो ब्लगखौ मा देखायनो हायो देखायनोसै आं जोंनि बयजोंबो सिनायजानाय आरो बिथाङा साहित्य एकाडेमि बान्था मोननो हादों लाइट्स केमेरा एक्शन सावथुननि लिड एक्टर बिथाङा जाहैबाय आब' अनजालि दैमारि बयबो गोबारै आखाइ खबनानै होनांगौ गांसे आर'नाइजों बरायनो थाखाय आं गुरै खावलायबाय रोजा रोजा साबायखर थाबाय जोंनाव समनि आंखाल नाथाय जोङो बिनिनो गेजेराव सोरनिबाफ्राय मानगोनां गलेरियास मुर्मु बिथांखौ आइजक सिनेभार्सनिफ्राय गांसे आर'नाइजों बरायनो थाखाय गुरै खावलायबाय सावथुन बानायनानै मा मोनदों बिथांनिफ्रायनो फंनैसो जों बिबुंथिखौ खोनासंनानै लानि I'd like to request Sir Golerius Murmu to speak few words for us. Good evening everyone. मैं यहाँ ज़्यादा लोगों को नहीं जानता और शायद आप लोग भी मुझे नहीं जानते हैं मेरा नाम गोलेरियस मुर्मू है मैं झारखंड से हूँ और असम से थोड़ा पुराना रिलेशन है खासकर कोकराझार से बचपन से ही तो आना जाना काफी लगा रहा है लड़का के बारे में यही बोलूंगा कि सबसे पहले तो मैंने एक छोटी सी कोशिश की कि एक नई दुनिया को देखूं नए लोगों के साथ में और उसमें बहुत लोगों ने मुझे गाइड किया बहुत लोगों ने बहुत सपोर्ट किया मैं सबको एगार'ता बारनासो देखायदों आरोना फिल्मखौ ओंखायनो जों नेबाय थायासै न'आव फैबाय आरोना 12थायाव फैबाय थाबनो बाबुआबो आरो एसां हराव लागै थानो हायाना ओंखायनो फैबाय आरो नायजोबासै सिनेमाखौ